खुलुमबाय सानजारि थान्दैयाव आं रैरुप नार्जारि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव दिनै बैसागु बराय फोरबो खुंदों। सानजारि नोगोर बैसागु बराय फोरबो आफादनि बानजायनायाव दिनै गोदान बोसोर बैसागुखौ सानजारि नोगोरनि मानिकपुर गामिनि फोथाराव गुबुन गुबुन मेहेर गोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै बरायदों। बे बराय फोरबोआव बर'नि दोरोङारि खान्थिजों मोसौ थुखैनाय खुंखा जानाय बायदि मेहेर गोनां हाबाफारि लानाय नुनो मोन्दों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों सिलाफोथार साइन्स कलेजनि प्रिन्सिपाल रन्जित सैकिया। लोगोसे जर'खा गाहाय आलासि महरै बाहागो लादों BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा। बे बराय फोरबोआव बाहागो लानानै BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीया मा फोरमायखो फै खोनासङो। बर' मोसारि अनसाय गावारि खुंथायनि जानानै दिनैहाय आङो बावहाय मानिकपुर गामि बे गेलेग्रा फोथारावहाय स्निथि रंजालि बैसागु फोरबो बेखौ बरायनाय हाबाफारि बावहाय नुजाफैनो मोनना खोब गोजोननाय मोन्दों, मोजां मोन्दों आरो रायजो राजा जोंनि ओनसोलनि सानजारि नोगोरनि बयबो गाजा गोमजायै बाहागो लादों, बयबो रंजादों आरो बिदि मोसानायखौ नुनो मोननाय जादों आरो माखासे आलासिफोर लेंहरनाय सौफैदों बेखौ नुनानै आरो बर'नि माहारि आफादफोर गासैबो बावहाय बाहागो लानायनि थाखाय आं खोब मोजां मोन्दों। आरो बाथ्राया जाहैबाय बैसागुआ बर'नि आजौ आजौनिफ्राय फालिबोनाय मोनसे फोरबो, बर'नि आंगो फोरबो। बे फोरबोखौ बर'फ्रा गोदोनिफ्रायनो फालिबोखादों, रंजाबोदों, मोसाबोदों। दिनैबो बे थांखिजोंनो बावहाय जोङो सानजारि नोगोर बैसागो फोरबो आफादा बेखौ बानजायनानै खुंफुंदों। बे जोंनि थाखाय गोजोननाय लाबोदों रायजो राजानि गोसोआवहाय। दा बेखौ आङो नैबेखौ बुंनो लुबैगोन जे जोंनि बर'फ्रा गोदोनिफ्राय जे आसार खान्थिजों बैसागु फोरबोखौ मानिबोदों, फालिबोदों, बे आसार खान्थिखौनो बिथा खालामनानै दिनैनि गोदान जोलैफ्राबो रंजानांगौ, रंजादों। आरो बैसागु होनोबा बर' रायजो राजाफोरनि मोदोमाव दुंखांखायो आरो बे हिसाबैनो जोंनि रायजो राजा बयबो बैसागुआव बाहागो लानायखौ जोङो गाजा गोमजा नुनो मोननाय जायो। बे गोदोबो दंखायोमोन, दाबो दङ, इयुनावबो थानांगोन, साबसिन खालामलांनांगोन आरो जोङो काउन्सिलनि जानानै इयुनाव फैबाय थानाय समफ्रावहाय जोङो खुंथाय खाबुखौ लानानै जों बोरैहाय हेफाजाब होनो हायो बेखौ जोङो नाजालांगोन। आरो बर'नि बैसागु जि मोनसे मोसानाय बा बैसागु फोरबोखौ जोङो बुंनो थाङोबा बुहुमनि मोनसे फैसालिसिम वर्ल्ड स्टेजसिम जोङो मोजाङै लांनानै गसंहैनो हानांगोन, गसंथाहैनो हानांगोन, फसंहैनो हानांगोन। बे हाबाखौबो जों मावलांनांगोन आरो जोङो बे हाबानि गिलिर बिबानखौ रुजुनानै बयबो जोङो जयै खौसेयै खामानि मावलाङोबा बे जाफुंगोन होननानै जोंहा मिजिं दङ। बाथ्राया बेल', जोंनि मोजांखौ जोङो गुबुना मालाबाबो सहायनो नागिरा, जोंनि मोजांखौ खोमानो नागिरो। जोंनि मोजां मोजां मोसानाय, दामनाय देनाय बा माबा मोनसे आयदाफ्राव जोंनि मानसिफ्रा गोरों गोरा जायोब्लाबो दिनैहाय जोंखौ फोसावना होनो नागिरा, बेखौबो नुनो मोन्दों। मोनसे एग्जाम्पलखौ आं एसे बुङोबा एसे बोरैबा जागोन नामा एसे बुंनोबो लुबैलायलाङो आरो थांनाय दाखालिसो ISLनि फाइनाल जादोंमोन ना, आरो जोंनि सासे बर' फिसा हलिचरन नार्जारिया बावहाय हायद्राबाद एफसिनि जानानैहाय जि मोनसे चेम्पियन टिम बेनिनो सासे गेलेगिरिमोन आरो बेनि जोबथा गलजोंनो देरहासारबो जादों हायद्राबाद एफसिया। नाथायबा आसामनि जि मोनसे खौरां बिजों बर'नि जोंनि पर्टेल निउसफ्रावथ' जों गोबां मोनदों, बे गोजोनथाव बाथ्रा। नाथाय नेसनेल मिडियाबो फोसावबावदों। दा आसामनि जोंनि जि मोनसे इलेक्ट्रनिक मिडिया बावहाय मोजां जायगा मोनाखै, बे एसे दुखुनांथाव बाथ्रा। दा बिदिया जानो नाङा, माने जों डिसक्रिमिनेसन जानाय बायदि फिल खालामो। बे दाजाथों, इयुनाव जों बेखौ खावलायनो लुबैगोन नोंथांमोननि बे समाव जिहेतु जोङो आउट अफ बिटिआरनि गेजेराव बर'फ्रानो रावरोङि बर'फ्रा बैसागोखौ नेमखान्थिजों फालिनाय जायो। नोंथाङा सासे गाहाय मावफुं सोद्रोमा जानानै बिथांमोनखौ मा खावलायगोन? बेयो सम एसे लागोन आरो जोङो बेखौ जोंनि हाखु दाखु माबा मोनसे जोङो एब्राबलि माबा मोनसे खामानि मावनो थाङोबा बे जेंना फैयो। दा लासैनो जों जोंनि आंगोथिखौ, बैसागुखौ बा जोंनि हारिनि सिनायथिखौ जोङो बिथांमोननो मोजां बुजायनो हानांगोन। आरो जों बर'सो, गिबियाव जों बर'नि थै मोदोम लानानैनो मुं मुसि लानानै जों जोनोम जादों। बर' समाजनि जाय मावनांगौ दङ, बर'नि हारिनि थाखाय जोंहा मावनांगौ दङ, बेयो
जोङो जेब्लासिम बर'नि गावजे बर' आं बर' बे सान्थौखौ जेब्लासिम गोथौयै बिथांमोननि गोरबोआव फोनांनो हाया गोरबोआव जायगा लानो हाया मोनसे जेंना फैबाय थानो हागौ ओंखायनो जों काउन्सिलनि गेजेरजों अनसुंथाइ होनायनि गेजेरजों बा जों लोगोआव लाफानायनि गेजेरजों जों माखासे खामानि मावलांनानै बिथांमोनाबो मोनसे समाव गोसोआ बेंहैगोन आरो जों जाय ओरैहाय जि नेमखान्थिजों जि आसार खान्थिजों दिनै फालिदों बिथांमोनाबो जों लोगो लाफागोन होननानै आं फोथायदों इसिबां गाज्रि बोथोराव गोबां रायजोफोराव फैनानै जर'खा आलासि धन्यबाद बेथ' गोजोनथाव बाथ्रा बे बोथोर गाज्रिखौबो नेवसिनानै बोथोर गाज्रिखौथ' फेजेननानै जोंनि रायजो राजाजों बैसागु रंजादों बा दिनैहायबो बरायदों बेथ' गोजोनथाव बाथ्रा ओंखायनो रायजो राजानि बे जि मोनसे दुंगाखांनाय गोसो बा खौसेयै जे हारिनि फोरबोखौ जे फालिनायाव बयबो लोगो लायो बेबो मोनसे इउनिटिनि मोनसे सिम्बल जोंनि सानजारि नोगोरनि खौसेथिनि मोनसे बेबो नेरसोनथि आरोखि दा बेखौ जोङो दिन्थिनो हानाया बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आं खोब मोजां मोनदों सासे काउन्सिलनि गाहाय मावख'गिरि सोद्रोमा हिसाबै जि मोनसे नुथायखौ नुदों बेयो गोजोनथाव बाथ्रा गोजोननाय लाबोदों आरो बेनि थाखाय गासै रायजो राजानिसिम आङो साबायखर बावगोन आरो गोजोननाय गाहाम हामलायनायखौ बावगोन आरो इसोरा बिदिनो जोंखौ मोजाङै इयुनावबो थांनानै थानायाव बा जोंखौ गोग्गो देहा लानायाव जोंनो बोर सारस्रिथों गोग्गो देहा लानानै आइ आफा बिदा फंबाय गोगोनाव बयबो जों ज' हाबा मावलांनो हाथों हारिनि मोनफ्रोमबो फोरबोखौ जों मोजाङैनो बारग'होनो हाथों खुंनो हाथों बे आर'जआ आंना आफा अबंलावरि इसोराव थागोन।